ट्राइबेल राइट प्रोटेक्शन एसोसिएशननिफ्राय गरखाफोरनो माबा गरखा सार्टिफिकेट होननाय सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामनानै बिटिसि सरकारा केबिनेट डिसिसन लादों जे बे सार्टिफिकेटखौ लेन्ड एलटमेन्ट आरो माने सेटलमेन्ट होनायाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जागोन बाहायनाय जागोन होननानै बाहायनाय जागोन बिनि मिनिङा जाबाय बिसोरो माने गरखाफोरखौबो प्रोटेक्टेड क्लास हिसाबै माने स्पेशल राइट होनायमोन ट्राइबेलनि 6 शिड्यूल एरियायाव जिथुनाखि ट्राइबेलनि थाखाय प्रोटेक्टेड लैंड बे लैंडआव नन ट्राइबेलफ्रा माखासे क्वालिफाइड नङै नन ट्राइबेलफ्रा बे माबाखौ लैंड राइटखौ मोना बेखौ बिसोरखौ माने प्रोटेक्टेड क्लास खालामनानै लैंड राइटखौ मोननाय खालामनाय ट्राइबेलफोरनि माने राइटखौ माने सेनानै लानाय बेनि ट्राइबेलफोरनि राइटखौ सेनानै होनाय नन ट्राइबेलफोरनो बेनिनो मोनसे गिदिर खैसारि आरो बेजों बेखौ माने बिसोरखौ ट्राइबेल एरियायाव माने नन प्रोटेक्टेड खालामनानै बिसिनि कालचारखौबो लाबोफानानै बिसिनि कालचारखौबो प्रमोट खालामफानानै जोंनि कालचारखौ मोले खालामनाय बा गादबनानै दोननाय खालामनाय बेबायदि खालामगासिनो दङ थारमाने 6 शिड्यूलाव ट्राइबेलनि हा हुनि राइट आरो पलिटिकल राइट आरो माबा कालचारेल राइट बेफोरखौ प्रमोट खालामनांगौआ बिसोरखौ फोथांनांगौआ बिसोरखौ फोलावनांगौआ बे माने जोबनानै थांगासिनो दङ आरो माने 6 शिड्यूलनि प्रिन्सिपलखौनो माने फोजोबनानै होनायनि माने मोनसे बे गिदिर खैसारि आरोखि दा बे खैसारिखौ जोंनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि गुबुन माने अर्गानाइजेसनफ्रा संगठनफ्रा खुनु माबा खालामाखै बरंस अबजेक्सन खालामाखै बरंस बिसोरो बेखौ हेफाजाबसो होदों बिसोरखौ बे खामानिखौ मावनायनि थाखाय ओंखायनो नैबे गरखा सार्टिफिकेट होननायखौ बिसोरनो हा होनायनि थाखाय एलटमेन्ट होनाय बा सेटलमेन्ट होनाय खामानियाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जादों होननानै बे माने नटिफिकेसनखौ होनाय जादों बे नटिफिकेसननि एगेन्स्टै बे नटिफिकेसनखौ जोङो 4 थारिखआव होनाय बे नटिफिकेसना बेखौ जोङो 8 थारिखआव मेम'रेन्डाम होनानै अबजेक्सन खालामफैदों माने अबजेक्सन खालामदों स्ट्रं मेम'रेन्डाम होनानै अबजेक्सन खालामदों उथिखारक एक्जिस्टेन्स जोंनि लैंड राइट बेखौ गासिबो खर्ब खालामनाय जादों आरोखि बिनि दारै जोंनि कालचारखौबो प्रटेक्शन गैयै खालामनाय जादों दरजा खुलिना होनाय जादों मालायनि कालचारखौ लाबोनाय मालायनि कालचारनिखौ फैनाय बे मालायनि कालचारा जोंनि कालचारखौ माने गाग्लोबफैगोन एक्जिस्टेन्स कालचारेल एक्जिस्टेन्सआ माने मोले जालांगोन आरोखि बे नटिफिकेसननि सायाव जोङो 8 थारिखआव जोंनि सीएम प्रमोद सारनो जोङो मेम'रेन्डाम होबाय बे मेम'रेन्डाम होनायनि मोनायावनो जोङो मोनाबिलियाव जोङो नोंथांमोननि मिडियानि थ्रुआव जोङो इउटुबाव नुनो मोन्दों जे इएम रन्जित फेरेंगा सार बिथाङा माखासे स्टेटमेन्ट होदों नाथाय बाथ्राया बेसो जे बे जिनिसा जाय प्रोटेक्टेड बा जायहा जोंहा एक्जिस्टेन्स थाखानाय दङ जायहा बेखौ बनाफाइड सिटिजेन होनदों बा जायहा बिटिसि 6 शिड्यूलनि बिटिसि दानायनि सिगांनिफ्राय दङ बिसोरखौ जेरै राइटजों मोननो बे मोनगासिनो दङ नाथाय बे नटिफिकेसनखौ होनांगौ खारना मा बेखौसो जों कुइसन खालामो जे बेखौ मानो होबावनांगौ जादों बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जायहा बिटिसि बासिन्दाखा बियो बिसोरनि थाखाय जेबो उसुबिदा गैया सोरबा बेंगलियानो जा सोरबा नेपालियानो जा सोरबा मारवारियानो जा बिहारियानो जा बिसोर मोनगासिनो दंखायो नाथाय बेखौ होबावनायनि खारना मा मानसिफोरखौ माने कनफिउज खालामदों कनफिउज खालामनायनि खारना बेनो जादोंमोन मा जे बिसोर मोनोब्ला उननि बेलायाव आरो बिदिबा जोंहा गिनांगौआ बिसोर गरखाफोरखौ नेपालिफोर जायहा माने गिदिर राष्ट्र दंखायो गिदिर देश दंखायो आरो गोबां नेपालिफ्रा जुदि फैनानै जोंनाव बे प्रोटेक्टेड जानानै जुदि जोंनि हा हुआव लायोब्ला बिनि उनावबो सोरबा राजबंसियानो होन सोरबा मदासि सोरबा गुबुनफ्राबो होनगोन जे जोंबो बाहायनो बासिन्दाखा जोंनोबो बेबायदि प्रोटेक्टेड नांगौ होननानै दिनै जों कुइसन खालामो नेपालिफोरनो मानो प्रोटेक्शन नांगौ
बिसोरो जे मोननांगौ मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो बिटिसियावबो बे एखे मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो नाथाय बिटिसि 6 शिड्युला जाहैबाय जोंनि बर'नि थैजों बाहाय प्रटेकसन गैला हाजार बर'नि जोहोलावजोफोरनि बिमा बिफा जोंनि फंबाय बिनानावफोरनि थैजों बानायनाय बे बिटिसि 6 शिड्युला BLT सुथिजों जानानै जों 6 शिड्युल बानायनो हाबाय बेनि थाखायनो जोङो जेल' ट्राइबेल बेल्ट ब्लक दंखायो आसाम लेन्ड एन्ड रुल एक्टआव बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआवनो बेनिफ्राय गोख्रोंसिन खालामबावनानै बे 6 शिड्युलखौ होनाय जादों बिटिसिजों माने बर'फोरनो स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय 6 शिड्युल बियो कार्बि आंलंआव कार्बिफोरनि थाखाय डिमा हासावआव डिमाफोरनि थाखाय गार' हिल्सआव मेघालयआव गार'फोरनि थाखाय बेबायदि दङ गार' खासिफोरनि थाखाय बेबायदि गावबागाव जाथिनि थाखाय मोनसे होनाय दा दिनै जों बुंनो हागौ दिनै बेवहाय जाय अरुणाचल बादि बिसोर माने 6 शिड्युल बिफिनदों जाय मणिपुर गावसोरनि देशखौ सालायगासिनो दं स्टेटआ बिसोर दं माने बिसोर बिफिनदों दिनै सनम वांचुकआ दिनै माबाखौ लादाखखौ मोनसे इउनियन टेरिटरि होबाय इउनियन टेरिटरि होसेयावबो बिसोर जोंनि इउनियन टेरिटरिजों साफिसियेन्ट नङा जोंनो 6 शिड्युल नांगौ मानो होनबा इउनियन टेरिटरि मोनब्लाबो जुदि बाहाय 6 शिड्युल बा प्रोटेक्टेड थायाब्ला बिसोरनो हा हुखौ बायजोबगोन होनबा दिनै लादाखिफ्राबो गोमाजोबगोन नोंखायनो सनम वांचुकआ बाहाय फैदोंमोन जोंनि बिटिसि 6 शिड्युलानो स्ट्रंगेस्ट 6 शिड्युल होननानै मानो होनबा बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि ट्राइबेल एरिया एबा जोंनि प्लेन्स एरियायाव खालामनाय जादों खुनु इन्डियायाव गैया